लोगोसे जोंनि डक्टर आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौबो खावलायबाय। सेलुट। गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायथि आङो बयनिसिमबो जासिहरबाय। दा दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय कुसुगाव आन्सलिक एबसुनि नैबे जलेश्वरी हाइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 12, 13 आरो 14 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै बानजाय आफादनि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ दिनै खुंफुंदों आरो दिनै नैथि साननि दिनै सेथि हाबाफारि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया दिनै जोङो माने फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै जोङो बेखौ खालामखांबाय। दा बे हिसाबै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि गोथार फिरफिला, बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जों अराय समायखिरा लायो। खारन दिनै जोंखौ रायजो राजाफ्रा 2 बोसोरनि थाखाय जे मावसोम हिसाबै जोंनो मावनो दिनै माने बिबान होदों आरो बै बिबानखौ जोङो गोसो गोथारै मावफुंलांनांगौनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थिखानाय जे हाबाफारिफोर, जे गुन गोनां सोलोंथाइनि जे हाबाफारि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ, बियो मोनसे सोमोन्दो दङ। बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि आरो बेनि अनगायै जोंनि दिनै जे लाइमोनफोरखौ दिनै जोङो मोजां मोनसे लामाजों लांनांगौनि थाखाय बा मोजां मोनसे सोलोंथाइ होनांगौनि थाखाय दिनै गोबां हाबाफारिखौ लानानै जों बेवहाय अनसायनाय जादों आरो गाबोन जोङो फुंबिलि सम जानाय लोगो लोगो जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रांथि खालामनांगौनि थाखाय ड्राग्स जौ जुवानि हेंथायै जोङो बेवहाय रेलि खालामनाय जागोन। कारना जाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माने माखासे फरायसाफोरा दिनै ड्राग्स सोबनानै जौ लोंनानै जोंनि फरायनांगौनि समाव आरो न'खर दानांगौनि थाखाय जे गावनि जिउखौ दालांनांगौनि थाखाय जे सोलोंथाइ लानांगौ, बैनिफ्राय गोबां दिनै नस्थ' जानाय जों बेखौ नुनो मोननाय जादों। दा बेनिखायनो दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे थासारियाव जोङो लाबोनो हायो, नैबे थासारिफोरखौ लानानै जोङो हाबाफारि खुंफुंदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि गेलेनाय बिथिं आरो दिनै लिटारेरि कम्पिटिसन, बै हाबाफारिखौबो जोङो दिनै बेवहाय खुंफुंदों आरो दिनै गेलेनाय बिथिं जोंनि लाइमोनफ्रा गोबां जौगागासिनो दङ आरो बेखौ साबसिनै खालामनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव दिनै जोलुर माने बादायलायनाय जों बेखौ थांनाय समफ्राव 13 बोसोर बैसोनि सिंनि जोङो खुंबोदों आरो दिनैनि थान्दै जख'न्थायाव जोङो बेखौनो दिनै भलिबल आरो काबादि बे हाबाफारिखौबो जोङो लानाय जादों। फारसेथिं दिनै हारिमु बिथिं जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि हारिमु आयदाखौ लानानै जोंनि दिनै बादायलायनाय बे हाबाफारिया दिनै बेलासि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोङो बे हाबाफारिखौ दिनै खुंफुंगोन। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों
आङो आसा खालामदों फोरमायहरनो थाखाय जे जोंनि बर' हारिनि गेजेराव नैबे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जे जोङो दिनै खुंफुंगासिनो दङ बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां खामानि मावनो हानाय बायदि जोङो बै गासैबो थांखिफोरखौ लानानै दिनै आवगायलांनो सानदों। खारना जाबाय दिनैहाय जोंहा गोब्राब थांखिफोर लानो गोनांबो दङ जानो हागौ आरो बेखौ लानानै जोङो थांखि लानो थांगासिनो दङ। दिनै बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंगासिनो दङ नाथाय एसे लासै खारनाय बेबादि जों नुनाय जादों। दा बेनिखायनो दिनै डेलिगेट सेसननि गेजेरजों जों बे बाथ्राफोरखौबो सावरायगोन 2024नि गेजेराव जोंनि बिटिआरनि दफाफ्रा जाफुंसार जायाब्ला जोङो 24नि उनाव माबा मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानानै खामानि मावलांनो हानाय बायदियै जोङो बेखौ डिसिसन लानो गोनां दं बे आङो साननाय फैदों। दा बेनिखायनो दिनै जोङो डेलिगेट सेसननि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ जोङो सावरायगोन। दा बेनिखायनो नोंथांमोननि गोबां मदद नांगोन आरो दिनै नोंथांमोननि मददजों जोंहा बे बाथ्राखौनो बुंनो लुबैदों दिनै बर' हारिनि गेजेराव सानैसो खाबु फलान मानसिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ दिनै गोबां गाज्रि रावजों सोंखारिबाय थानाय नुदों। दा बेखायनो आङो बिथांमोनखौ बुंनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 52 बोसोर बैसोआव आगान होबाय। क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै 55 बोसोर बैसोआव आगान होबाय। दा बे गोलाव समाव दिनै बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बिएसि बिटिसि आरो बिटिआर बे मोनथाम माने थांखिफोरखौ लानानै दिनै गोबां जोंनि सानसुमैफोर गोबां जोंनि गुबुन गुबुन आफादफोरनि नाजानायनि गेजेरजों दिनै जों बे खोलोबाव दिनै सौफैनो हादों। आरो बेनि गेजेराव एसे एनै माबा माबि थानो हागौ नाथाय बेनि थाखाय दिनै ससियेल मिडियाफोरनि गेजेराव गाव गावनि गेजेराव गाज्रि मुं सुनानै बेबादि बुंलाबाय थानाय जायोबा बर' हारिनि गेजेराव मोनसे अस्थिर जुदि बेबादि भाब थाबाय थानाय जायोबा जोंनि जौगानांगौनि थाखाय खामानि मावनायाव गोबां आख' फाख' जायो। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे बुंनांगौ दङबा दिनै जोंनि गेजेराव बे बाथ्राफोरखौ एसे सावरायलायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे बुंनांगौ दङबा सावरायलायनायनि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ बुंनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां हाबाफारि जायो बे हाबाफारियावबो बिथांमोना बाहागो लानानै बाथ्रा बुंनो थाखाय खाबु मोनो। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खुला। दा बेनि थाखाय बहाबा थानानै बबेबा जायगायाव थानानै मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखौ सोंखारिबाय थायोबा बियो बारा मोजां जानाय नङा। दा बेनिखायनो आङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिर होनायजों सोमोन्दो लाखिनानै आङो दख'रानि बिबानगिरिफोरखौ बेखायनो खावलायदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा हारिनि थाखाय गाज्रि बाथ्रा बुंग्रा सोरबाफोर बेबादि ओंखारबावोब्ला जिल्ला मिरुनाव सोंनानै बाथ्रा बुंनांगौ गैया। अपेन जोङो बेखौ बुंदों जुदि जे बिथांमोनखौ काउन्टार खालामनांगौ जायोबा अपेन खालामनांगौ।